हालामनि रादाबाव बरायबाय दिनैनि बिग ब्रेकिं निउज। दिनै क'क्राझार थिथागुरिनि इरागदाव कमिउनिटि हलाव 300निफ्रायबो बांसिन UPPL आरो BJPनि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफ्रा दोलोखौ एंगारना BPF दोलोआव आखाइ हमफैयो। बे हाबाफारियाव हाग्रामा महिलारिखौ कन्फिडेन्सजों बुंफबनाय नुनो मोनो। बिथांमोनहा प्रमद बर' सरकारनि सायाव खुद्रिखांनानै BPF हान्जायाव हाबफैयो। बाथ्राया गोमोथावना, खुंथायाव थानाय दोलोखौ एंगारना बेरेखा हान्जायाव हाबनाया। राजखान्थिनि बारा दासान्दि बबे फारसे बारनो हमदों? थारैनो प्रमद बर' दैदेननाय UPPL सोरखारा सुबुंनि गेजेराव गनायथि गैयै जानो हमबाय नामा? माखासे दाननिफ्राय लोब लोब UPPL BJP दोलोखौ नागारनानै BPF दोलोआव हाबनाया मानि इसारा? BPF दोलोखौ दासान्दि गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जानो हमबोबाय थानाय नुनो मोन्दों। बेबादिनो सोलिबाय थाबा UPPL दोलोआ बुहुमनिफ्राय गोमोरलांनो बारा सम नांनाय नंला। दिनैनि रादाबा एसेनोसै।